जोंनि गामिया जाहैबाय दुइ नं सिखारबिल, इसिया जाहैबाय दुम्बारुगुरि। गोजोननाय थाबाय। जों मोननायाथ' जों मोजां बुस्थु जों मोनाखै, ओरैनो जोंनो हरनाया जाहैबाय साथा, ओरैनो कम्बल, मुसारि बेफोरसोदो मोजां जिनिस फैबाबो जों मोजांखौ मोनाखै। बेनि थाखाय जोङो दुखु मोननानै जोङो माखासे जोंनि मोननांगौ बुस्थुखौ मोनाखै आरो जों थाबायग्रा लामायाबो सेंसन जादोंबाबो जों जाजादों। जों दुखु जारलानि गेजेरजों दै बारसोमनानै जों थाबायनांदों, दिनैसिमबो जायाखै। जों बोसोरनै बोसोरथाम जाबाय जों दैयाव जों थाबायसोमनाङो दैलांबा, दासिमबो जोंनि लामाया जायाखै। बेनि थाखाय जों दुखु मोननानै दिनै गोदानै जों जइन जाफैदों। बिटिआर रेकर्डनि सायाव जोङो मोजां सुबिदा लानो थाखाय, जोङो मोजां दावगालांनो थाखाय, जों फिसा फिसौ इयुननि थाखाय जोङो सुबिदा लानो थाखाय जोङो बिटिआर माबायाव जों दा जइन जाफैनाय जादों। हाग्रामा ओनसोलफोरखौ जोंनो नांला, प्रमद दैदेननायखौ जोंनो जेरैबाबो नांगौ। जों मोजां सुबिदा लानो थाखायसो जों इउपिपिएलआव गोदानै जों जइन जाहैबाय। गामियाव चेयारमेन दंमोन, जों मोजां सुबिदा मोनाखै आरो ओंखारनानै जोङो इउपिपिएलआव गोदानै जों जइन जाफैबाय।